Subscribe खालाम आंनि टेक्निकल YouTube चैनलखौ आरो घन्टा आइकनखौ दबायनानै आंनि गोदान भिडिअनि आपडेट्स मोननो थाखाय। खुलुमबाय लोगोफोर। Good afternoon. My name is Roman. Welcome to my Technical Bodo YouTube channel. Today in this video I'm going to show you how to see all the logging details of our Facebook. खुलुमबाय लोगोफोर। आंनि Roman Technical Bodo YouTube चैनलाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि भिडिअ नोंथांमोननो दिन्थिनो हागोन जोंनि Facebook एकाउन्टआव जोङो जेसेबां लगिन खालामनाय बे लगिंनि डिटेल्सखौ माबोरै नायो बेखौ आं दिनै दिन्थिनानै होगोन। अब्ला जोङो फैदो जों जागायदोनि। गिबियावनो जों मा खालामगोन नैबे फेसबुकआव जोङो थुनानै होबाय। दानिया जोङो नैबे आगदाथिंजाय मोनथाम लाइन नुनो मोनो बेवहाय नोंथाङा थुनानै हो। बेनि उनाव नोंथाङा सिङाव थां। सिङाव नैबे नोंथाङा नुनो मोनो सेटिंस एन्ड प्राइभेसि। बेयाव थुनानै होगोन। दानिया नोंथाङा नैबे एकाउन्ट सेटिंआव थां। बेनि उनाव नोंथाङा नैबे सिकिउरिटि एन्ड लगिनआव थांबानो जाबाय। बेनि उनाव नोंथाङा नैबे वेर इउ आर लग्ड इन। बेनि उनाव नोंथाङा नैबे सिङाव मा नुनो मोनदो सी मर नुनो मोनदो नोंथाङा बेयाव थुनानै होब्लानो जाबाय। जेब्ला थुनानै होगोन अब्ला नोंथांनियाव बेबायदि मोनसे पेज गेंगोन आरो बे पेजाव नोंथांनि गासैबो लगिं डिटेल्सफोरा थाजोबगोन फार्स्ट जागायनायनिफ्राय जोबजासिम। अब्ला नायदो फार्स्ट आङो मार्चनि 25 खालि नै सैमसां गैलेक्सि मबाइल J7 2016 गुवाहाटी इन्डियानिफ्राय मा आङो लगिन जादोंमोन। बेवहाय नोंथाङा गासैखौ नुजोबगोन। दानिया आं नैबे नाय सैमसां गैलेक्सि J7 2016 लिकाबाली इन्डिया बर्तमान बा आं दा एक्टिभ जानानै थानायखौ बे बुजायदों। अब्ला निस्सय नोंथाङा बुजि मोनबाय जोङो माबोरैहाय जोंनि फेसबुकआव लगिं जानाय डिटेल्सखौ जों माबोरै नायनो हायो। अब्ला बेयाव गासैबो लिस्टफोरखौ खोन्थिजोबना होदों। नाय मोनसे खोथाखौ नोंथांनो आं क्लियारलि फोरमायनो लुगैयो। जोंनिया मा जायो जेब्ला लगिं जानाय समायाव जोंनिया नैबे लगिंनि जिथु जायगा बियो गुबुन गुबुन ओंखारनाय लिकाबाली बेनि उनाव बकाघाट बरमा गुवाहाटी तिनसुकिया। नाथाय आं बेफोर जायगानिफ्राय आं माब्लाबा लगिन खालामाखै थेवबो मा बेबायदिहाय ओंखारो। अब्ला आसा खालाम नोंथाङा बुजिबाय। नोंथाङा नायना लानो हासिगोन नोंथाङाबो नोंथांनि फेसबुकआव माब्ला बबेनिफ्राय लगिन खालामदोंमोन नोंथाङा बेनि डिटेल्सखौ बेबायदि खालामबानो नायनो हागोन। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। आंनि चेनेलखौ नोंथाङा साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला। बेबायदिनो आङो मबाइल कम्पिउटार वाट्सएप फेसबुक बायदिसिनानि आङो खायसे मिथिनो गोनां खौरांफोरखौ आङो नैबे चेनेलाव आङो भिडिअ आपल'ड खालामबाय थायो। सानफ्रोमबो मोनसे भिडिअ आपल'ड खालामो। नोंथांमोना बेखौ नायनो थाखाय आंनि चेनेलखौ नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै ला। अब्लानो आंनि भिडिअखौ नोंथाङा नायनो मोनबाय थागोन। आंनि भिडिअनि नोंथाङा मेसेज मोनबाय थागोन आरो मेसेजाव थुनानै नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनो हागोन। अब्ला साबायखर थाबाय आंनि भिडिअखौ नायनो थाखाय। उननि भिडिअ लोगो मोननायनि मिजिंजों एसेनोसै गोजोन्थों। हेभ ए नाइस डे।